खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव मार्कशीटनि बेले-बेजे जानाय जाथायनि सायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला गोबां फरायसाफोरनिफ्राय रां लानानै मार्कशीटनि नाम्बारखौ सोलायना होग्रा एबा खम नाम्बारखौ गोबां नाम्बार होनानै सोलायना होग्रा कम्पिउटार अपारेटरखौ एरेस्ट खालामबाय होनना मोनथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बे 2 नम्बर खामानिया सोलिगासिनो दंमोन। जाय सुबुङा मार्कशीट बानायनायनि कम्पिउटारनि खामानिखौ मावनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिबान मोन्दोंमोन। बै सुबुङा गोबां फरायसाफोरनिफ्राय गोबां रां लानानै खम नाम्बार मोननाय फरायसानि मार्कशीटखौबो गोबां नाम्बारनि मार्कशीट बानायना होबोदोंमोन। बे 2 नम्बर खामानिखौ सिगां पुलिसआ गम मोन्दोंमोन। बिनि उनाव गृह मन्थ्रिया बे 2 नम्बर खामानिनि सायाव गम मोननानै गोख्रों नायबिजिरनाया जादों आरो बिनि गुबै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामबाय होनना फोरमायदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दासिमाव नाम्बार सोलायना लाग्रा साद'खौ हमनो हादों होनना फोरमायदों आरो गोबाङानो हमजानो थांगासिनो दं होननाबो बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। क'क्राझार पर्बतझरायाव मोनसे दुखुनांथावना जाथाय जानानै थाङो। सारअन्थाइ गावनायाव 25 बोसोर बैसोनि महर सिं ब्रह्म मुंनि सासे बर' बिफाया अबथिरायै जिउ गोमायो। पर्बतझरानि काजिगाव पुलिस थानानि सिङाव गम्भीराकाटा पार्ट 2 दुन्दियाबारि गामिनि महर सिं ब्रह्मआ फुंनि 4 बाजिसो समायाव न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारदोंमोन। बे समावनो हरखाबै अखा खोरोमनानै सारअन्थाइ गावनायाव जायगायावनो जिउ गोमादों होनना मोनथिनो मोन्दों। दुखुनांथाव बाथ्रादि हाबा जानानै संसार जानो लाजेननाय समावनो अबथिरायै गावनि अनजालि बिसिजों लोगोसे 10 दाननि गथ'खौबो नागारनानै गोमोरलांबाय बे संसारनिफ्राय। गामिनि रायजो राजाया बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो सरकारनिसिमबो खावलायदों जाहाथे रुंसारि जालांनाय नखराव अनसुंथाइ होयो। मख'नो गोनांदि बे एखे जाथायानो आरोबाव गसाइगावनि मजाथिगावआवबो जादों। थांनाय 26 जुन खालि बेलासिनि 5:30 बाजियाव हरखाबै सारअन्थाइ गावनायाव दिपज्यति राभा मुंनि सुबुङा जायगायावनो गोग्लैदों आरो बिनि गाननाय गस्ला लंपेन्ट आरो मोदोमाबो खामजोबदों। दिपज्यति राभाया आबादथिलिनिफ्राय जुखाम बाननानै लाबोबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनानै जिउ खोमाना लानांबाय आरो सासे माइ गायबाय थानाय हिन्जावसायाबो गोब्राब जोखोम जादों होनना गामिनि रायजोफोरा फोरमायदों। जेब्ला सारअन्थाइया गावदोंमोन दिपज्यति राभाया जुखाम बानना लाबोनानै माइ गायबाय थानाय साद'नि सेराव मोनफैदोंमोन। जाउनाव सासे हिन्जावसायाबो नांनानै गोग्लैनानै बिहुस जाना थादोंमोन। उनाव हिन्जावसाया थरफैबाय नाथाय 29 बोसोर बैसोनि दिपज्यति राभाया अरायसमनि थाखाय गावनि बिसि आरो 7 दाननि गथ'खौ नागारना बे बुहुमनिफ्राय गोमोरलांबाय। 11 बोसोरनि उनाव दायनिगिरि साद' पुलिसखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनायनि साजा फोसावबाय। जाथाया 2013 मायथाइनि 7 अक्ट'बरनिनो जाथाय। अजित सनवालखौ साद' पुलिसफोरा बुयै गोब्राब जोखोम खालामदोंमोन। तिनिसुकिया जिल्लानि सौदियानि अम्बिकापुर मार्केटआव गोब्राब जोखोम जानाय अजित सनवालखौ डिब्रुगड़नि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन नाथाय उनाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ गोमादोंमोन। जिउ गोमानाय अजित सनवालनि बिफाया जाथाय जानायनि साननैनि उनाव सौदिया पुलिस स्टेशनाव एफआइआर होना दोनदोंमोन। जाथायखौ पुलिसआ दोनखोमादोंमोन, गुबुन महर होनो नाजादोंमोन। अब्लाबो नाथाय 11 बोसोरनि उनाव बिसार खालामनानै थार जाथायनि गुमुरा सोराङाव फैनायनि उनाव थांनाय 26 जुन खालि तिनिसुकिया डिस्ट्रिक्ट जाज दीपांकर बराया इन्डिया पेनेल कड सेक्सन 302 मार्डार केसनि सिङाव लाइफ इमप्रिजनमेन्ट जिउ जोबजासिम जोबथेसालियावनो थानांनायनि साजा फोसावबाय। उदालगुरि डिमाकुसियाव दिप सरकार मुंनि फरायसाखौ डिमाकुसि एबसुनि सेंग्राफोरा बुनानै गोब्राब जोखोम खालामनायनि अजद दैखांदों। दिप सरकार मुंनि फरायसानि बिमाया अजद होनाय बायदिब्ला डिमाकुसि एबसुनि सेंग्राफोरा दिप सरकारखौ एबसु अफिसाव लांनानै गोब्राबै देहायारि साजा होदों। बे जाथायनि सायाव एफआइआरबो होनाय जाबाय होनना फोरमायदों। नाथाय डिमाकुसि एबसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खालामना होनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना रोखा खालामना होदों दिप सरकारखौ देहायारि साजा होनायाव डिमाकुसि एबसुआ जेबो सोमोन्दो गैया।
जाथायनि गुबै बाथ्राया सोराङाव फैदों। थांनाय 25 जुन समबारखालि दीप सरकारआ शफिउल रेहमान मुंनि खामानि मावनो थाफैनाय सेंग्राखौ लोगो लानानै गंसे मबाइल दखानाव हाबनानै सिखाव खावदोंमोन। दखानाव थानाय सीसीटीवी केमेराया शफिउल रेहमानखौ सिनायथि होदों। दखाननि बिगोमाया शफिउल रेहमानखौ हमनो हानायनि उनाव शफिउल रेहमाना सिमान जादोंमोन आरो दीप सरकाराबो बे खामानियाव दंफायोमोन होनना स्वीकार खालामनायनि उनाव सानैखौबो हमनो हायो आरो गोबां मानसिनि गेजेराव साफा सानैया फंफा फंनै बुनायखौनो डिमाकुसि एबसुनि सेंग्राफोरा एबसु अफिसाव लांनानै बुहैदों होनना एबसुखौ फान्दायनो नागिरदों होनना बुंदों डिमाकुसि एबसुआ। नाथाय एबसुनिफ्राय दीप सरकारखौ बुनायाव जेबो सोमोन्दो गैया। जायफोरा सिखाव महरै हमजाबाय बिसोरखौ आयेन बायदियै साजा होनांगौ आरो जायफोरा मरेल पुलिसिं खालामदों बिसोरखौबो एक्सन लानांगौ होनना दाबि खालामदों डिमाकुसि एबसुआ। आरो जाय रिंकुमनि कलिताया गुदि खोथा मिन्थिया हसिया एबसुखौ दायनिगिरि साजायनो नागिरदों, बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों निमाहा बिनांगौ होननानैबो गोख्रों दाबि खालामदों डिमाकुसि एबसुआ। नमस्कार, खुलुमबाय। যোৱাকালিৰ ঘটনাক লৈ ফালে আজি যি ছ'চিয়েল মিডিয়াত প্ৰচাৰ চলিছে সেই কথাক লৈ ফালে আমি ডিমাকুছি আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা স্পষ্টীকৰণ দিবলৈ ওলাইছোঁ। যোৱাকালিৰ যি ঘটনা সেই ঘটনাত ডিমাকুছি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাত সাঙুৰি ফালে জড়িত কৰাই ফালে ভুৱাতে যি প্ৰচাৰ চলাইছে সেই প্ৰচাৰ চলাত আমি তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ, তীব্ৰ ভাষাৰে নিন্দা কৰিছোঁ। সেই ঘটনাত ডিমাকুছি আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ কোনো ব্যক্তিয়ে জড়িত নাই। আৰু যি ঘটনা হৈ গ'ল সেই ঘটনাত যিসকল ব্যক্তিয়ে আজি জড়িত হৈ আছে তেওঁলোকে আইনগতভাৱে শাস্তি পাব লাগে। চুৰ যদি হৈছে চুৰে আইনগতভাৱে শাস্তি পাব লাগে আৰু যিসকল ব্যক্তিয়ে মাৰধৰ কৰিছে তেওঁসকলেও আইনগতভাৱে শাস্তিটো পাব লাগে। সেই গোটেই ঘটনাটো লৈ ফালে আজি পিংকুমণি কলিতাই ডিমাকুছি আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাক উদ্দেশ্য কৰি ফালে সেই ঘটনাত জড়িত কৰাব চেষ্টা কৰি ফালে যি প্ৰচাৰ চলালে ছ'চিয়েল মিডিয়াত, তেনেধৰণৰ কাৰ্যৰ পৰা তেওঁ পিংকুমণি কলিতাই দূৰত থাকিব লাগে। আৰু সেই তেওঁৰ যি কাৰ্য নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ইমেজ নষ্ট কৰিব চেষ্টা চলোৱা যি কাৰ্য সেই কাৰ্যৰ পৰা তেওঁ দূৰত থাকিব লাগে। আৰু তেওঁ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ওচৰত ক্ষমা খুজিব লাগে। আৰু যদি তেনেকুৱা নকৰে তেওঁৰ ওপৰত আমি আইনগতভাৱে একশ্যন লোৱা হ'ব। তেওঁৰ যিখিনি প্ৰচাৰ চলোৱা কাৰ্য ভুৱাতে কোনো ভিত্তি নোহোৱাতে আফচুৰ ইমেজটো নষ্ট কৰিব চেষ্টা কৰা যি কাৰ্য সেই কাৰ্যক লৈ ফালে সেই প্ৰচাৰক লৈ ফালে যদি আমাৰ অঞ্চলত বা আমাৰ আন অঞ্চলত যদি যিকোনো ধৰণৰ অবাঞ্ছিত ঘটনা যদি হয়, চিটুৱেশ্যন যদি এৰাইজ হয়, সেই ঘটনাৰ সমস্ত দায়িত্ব গোটেই ৰেছপনচিবলটো পিংকুমণি কলিতাই হ'ব। থেংক ইউ। खुलुमबाय। मैयानि जाथायखौ लानानै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ ससियेल मिडियायाव जेरैहाय भाइरेल खालामबाय थादों। बे जाथायाव डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि रावबो सोद्रोमाया लोब्बा गैया। बै जाथायखौ लानानै जों दखरा आफादनिफ्राय गोख्रों रावै सोंखारिदों। मैयानि जि जाथायमोन बै जाथायाव जुदि सिखावा थारैनो जुदि खावमारदोंब्ला बेनि थाखाय आयेनगतभावे बिथांमोना साजाखौ मोननांगौ आरो जाय बिथांमोना सिखाव होननानै जायखौ बुनायनि थाखाय बिथांमोनाबो आयेनगतभावे साजाखौ मोननांगौ। जों बेखौनो जोंनिफ्राय हास्थायो।